हेल' लोगोफोर दा आं दंफैयो क'क्राझार टाउनाव लोगोफोर आं श्री श्री आइमा दुर्गा फुजानि मिथिनायनो होननानै फैदों आरो लोगोफोर ओमफ्राय आं दा नोंथांमोननो आङो नाइट भिउखौ दिन्थिनो होननानै फैदों आरो ना लोगोफोर क'क्राझार टाउनाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लादों नै लोगोफोर गिबियावनो बे साजायनायाना औवानि संग्राय सान्द्रि खादा बायदिसिना सेस माबाजों औवानि माबाजों आइजेंजों साजायजोबनाय आरोना लोगोफोर नायना लादो खादा दङ ओमफ्राय नै दाह्रानि मा दङ नै गिबियावनो नायना लानो हागोन आरो ओमफ्राय आं नोंथांमोन आङो बिथोरनि भिउसखौ आं दिन्थिनो नाजानोसै लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो दायो नै गोबां मानसिफोर माने फट' लानाय सोलिगासिनो दं आरोना लोगोफोर गोबां फट' लासोगारदों आरोना नै साजायनायनि भिउखौथ' बुंनांखाला आरोना लोगोफोर नै नायनानै लाब्लानो जाबाय आरो माबायदि साजायदों बार जानो गोसोबानो थाबानो जाबाय आरोना लोगोफोर थान्दा नै खेव खेव थांनो बाबाय आरोना लोगोफोर बिसिनि बार जानानै थांनो बाबाय आरो बिराद थान्दा नांदों आरो फैनानै ओमफ्राय भिउसखौथ' नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ आरो लोगोफोर क'क्राझार टाउननि बियो भिउसा बे जायगानिफ्राय माने दोरोदनानै थांनाय जासिगोन आरो लोगोफोर माने जोङो गुबुन मोनसे जायगायाव थांबावनोसैलाय लोगोफोर ओमफ्राय बेनि भिउसखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय आरो जोंनि क'क्राझार टाउननि जानाय आरो बे श्री आइमा दुर्गा मन्दिर बियो बेहाय जोङो नायफैदों आरो बेरायफैदों लोगोफोर भिउसखौ नायफैदों नोंथांमोनाबो भिउसखौ नायनानै माबायदि मोनखो होननानै कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय जों दायो गुबुन मोनसे जायगायाव थांनाय जासिगोन आरो जों बे जायगानिफ्राय दोरोदलांनाय जासिगोन आरो लोगोफोर अब्ला जों थांबाय थानाय गुबुन मोनसे जायगायाव थांनांसिगोन जों दा बे जायगानिफ्राय दोरोदलांसिगोन ना लोगोफोर नोंथांमोननो जोङो गुबुन मोनसे जायगाखौ जोङो दिन्थिनो थांबावनो नागिरगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो जों माने दिनै टाउनाव फुल बेरायजोबनो होननानै फैदों आरोना लोगोफोर बाइकजों नङा लोगोफोर बाइक साइकेलजोंसो फैदों लोगोफोर क'क्राझार टाउननि भिउसखौ नायदो नै मोनानि भिउसखौ गारि खारनायनि लाइट थिथि माथाखौ नायना लादो आरो लोगोफोर नै जों माने दा क'क्राझार टाउनाव बेरायनो होनना फैदों आरोना नै एकदमबारे बरिया माने आं नाइट भिउआव माने बेरायफेराखैमोन आरोना क'क्राझार टाउनाव ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम आङो क'क्राझार टाउनाव मोनायाव बेरायफेरदों आरो लोगोफोरनो नायनानै लादो आरोना चलो नायलांबाय थानो लोगोफोर नोंथांमोना आंनि दिनैनि मोनानि नाइट क'क्राझार टाउननि भिउसखौ लोगोफोर जों दा थांबावगोन गुबुन मोनसे जायगायाव लोगोफोर नायलांबाय था बिदि फोजोबजासे नै लोगोफोर आं नोंथांमोननो जोंनि क'क्राझार टाउननि नाइट भिउखौ आं दिन्थिबाय नै आं मोनायाव माने आं बेफोरबायदि समाव आं माने दिनैसो फार्स्ट टाइम माबा बेरायफेरनाय जादों आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै नोंथांमोननो आंनि भिडिअनि गेजेरजों शेयार खालामबाय लोगोफोर स्टाइल बाजार लोगोफोरनि स्टाइल बाजार ओमफ्राय दाबो मोनाबाबो सोरबा शपिं खालामगासिनो दं आरोना लोगोफोर क'क्राझार रुन क'क्राझार टाउनानै मोनायावसो खुला जायोनो लोगोफोर लाइटजों नायदो नै नाइट भिउसखौ नोंथांमोन जों दा क'क्राझार टाउनाव बेरायसिगासिनो दङ लोगोफोर एकदमबारे नै क'क्राझार टाउनाव लोब नै मानसिफोर ओमफ्राय ओरैजाय नै बेनिफ्रायनो लाइटजोब आरोना सेस नै
लाइट जोब लोगोफोर नै लाइट जोब फुल लाइट जोब बे लाइटआ अबेसिम जोबथाहैयो थांनो नामाथ' बे लाइटजों मा साजायदों जों नायनि लोगोफोर बे लाइटजों थांबाय थाब्ला जों मा मोनहैयो दुर्गा फुजा श्री श्री आज मा दुर्गा फुजानि मुङाव जोङो बेरायफैबाय लोगोफोर बबे जायगायाव माबायदि साजायदों आज मा दुर्गाखौ जों बेखौनो नायनो होननानै फैबाय आरो नङा होमबा नंगौ फाइनालि लोगोफोरजों दा गुबुन मोनसे जायगायाव सफैलायबाय नै क'क्राझार टाउनावनो लोगोफोर बेबो ओमफ्राय नोंथांमोननो आङो बे मोनसे भिउसखौ नोंथांमोननो आङो आंनि भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनोसै लोगोफोर नायनानै लाब्लानो जाबाय आरो लोगोफोर नै नैबे जाहैबाय गुबुन मोनसे आरो ओमफ्राय नै बाहायबो गोबां मानसिफोर लोब लोब फैदों आरो ना আমাদের যে মন্দির রয়েছে মন্দিরের উপরে नोंथांमोना नैबे भिउसखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव खिन्था हरबानो जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय जों दा थांबावगोन गुबुन मोनसे जायगायाव आरोबाव नोंथांमोननो जोङो दिन्थिलांबावगोन आरो लोगोफोर बेयो जाहैबाय गुबुन मोनसे जायगानि आरो लोगोफोर क'क्राझार टाउननिनो लोगोफोर दा नोंथांमोना बिनि साजायनाय भिउसखौ माबायदि नांदों कमेन्ट बक्सआव खिन्था हरबानो जाबाय आरो लोगोफोर अब्ला जों दा बे जायगानिफ्राय दोरनानै थांफिनसैलाय लोगोफोर जों गुबुन मोनसे जायगायाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो जों दा बे जायगानिफ्राय दोरसिगोन आरो बिदाय लानो जासिगोन जों दा थांनायनि लाहार फाहार दङ आरो लोगोफोर ओमफ्राय नै ओरैजाय बेलुन दङ नै बेलुन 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 वाव नै वाव वाव नायनानै लोगोफोर नायनानै ला बुरिया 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 नाइस अब्ला लोगोफोर जों दा बे जायगानिफ्राय दोरनानै थांनाय जासिगोन आरो ना लोगोफोर नोंथांमोना जों गुबुन मोनसे जायगाखौ जोङो दिन्थिबावनो नाजागोन नोंथांमोना जोंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय आरो जों दा थांबावसिगोन आरो गुबुन मोनसे जायगायाव मानसिफ्रा जेरावबो लोब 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 थांनानै आजमा दुर्गाखौ नायदों आरो ना लोगोफोर मान लाहैदों सनमान लाहैदों खुलुमहैदों आरो ना लोगोफोर गोगोमनो क'क्राझार टाउनाव नै गारि जाम जाजोब्बाय लोगोफोर नै लामायानो गैला आरो ना लोगोफोर ब्लक जालाजोब्बाय नै वाव नै नायना लादो लोगोफोर गारिया जाम जाजोब्बाय नै साइकेलानो हाबनो लामा मोनला नै लोगोफोर वाव आरो बेहालाय माने गेजेराव हाबखनखो नै गारिया ट्राफिक जाम जाजोब्बाय ब्लक जोब
मेलानि होंगो दोंगो गारि लाबोनाय ना बिहिर जाना दङ दा क'क्राझार टाउना एकदमबारे मेलाथ' गैया लोगोफोर ओरैनो आजिमा दुर्गा मन्दिरखौ साजायनायनि थाखाय भिउसखौ नायनो फैनायल' आरोना लोगोफोर मेलाथ' गैया जेबो खेला दुलाथ' गैया नालाय जेबो ओमफ्राय ओरैनो आजिमा दुर्गानि माने मन्दिर साजायनायखौ नायनो फैबाय आरो भिउसखौ गारियाथ' नै बुंनाङा आरोना लोगोफोर माबायदि ट्राफिक जाम जाजोब्बाय नै लामायानो वाव मोनाब्लाबो ओरैबादि बिहिर जायो आरोना गारिफ्रा र' जोंना साखा फिसासो नै लोगोफोर साखा फिसासो जोंना थांनोसै ब्रुनो ओरै थांनोसै आरोना जों लोगोफोर ओरैजाय थांबाय थागोन जोङो नै वाव नै होलांबाय थासै आयौ बाबारे गावसिनि गामि नंखोना माखो बेलाय लोगोफोर दायो आङो दा गुबुन मोनसे भिउसखौ दिन्थिनो होनना फैलायबाय आरो लोगोफोर दा नायबावदो आरो नायनानै लादो लोगोफोर नै आं दा गुबुन मोनसे भिउसखौ दिन्थिनो नाजादों नायनानै लादों आरो लामा मोखाङावनो ओमफ्राय बेनि अपोजिट माने साइडआनो जाहैबाय नै नैबे हिर' ओरै हिर' दङ नै हिर' जय फाग्ला बाबा अट' एजेन्सि माने बेहाय हिर' कम्पानिनि बाइक मोनो आरोना लोगोफोर बेहाय नियार बेनि साखाथियावनो आरो लोगोफोर बे जिडि र'डआवनो नैबेहाय नै दा आं नोंथांमोननो गुबुन मोनसे जायगाखौ आं दिन्थिनो थांगासिनो बाव लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबावबाय आरो लोगोफोर दायो नै गुबुन मोनसे भिउसखौ नायनानै लाबावदो आरो ना आं नोंथांमोननो दिन्थिनो मोनसे जायगायाव थांबावनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो दायो नै बेबो जिडि र'डआवनो जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दायो मोनसे जायगायाव फैबावबाय लोगोफोर ओमफ्राय बिनि भिउसखौ नायनानै लाबावदो आरोना लोगोफोर आं बेखौल' माने आं नोंथांमोननो लास्ट दिन्थिनो थाखाय आङो आखायाव लाबाय लोगोफोर दा नोंथांमोना बेखौ नायनानै लादो आरो लोगोफोर आं दा बेखौनो नोंथांमोननो लास्ट बेखौनो दिन्थिनो थाखाय आं स्टार्ट खालामनो नाजानोसै लोगोफोर अब्ला नायनानै लादो लोगोफोर लास्ट बेनो जोबथासै आरो लोगोफोर आं बेखौल' दिन्थिनाय जासिगोन लोगोफोर ओमफ्राय नायनानै लादो नै भिउसखौ बेखौनो लास्ट खिन्थास्राबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बेनि उनाव आङो दोननाय जासिगोन भिडिअखौ ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेखिनिखौ आं नोंथांमोननो जा हायो दिन्थिनो नाजानोसै ओमफ्राय साजायनायफोरखौ नायदो आरो ना लोगोफोर नै माबादि समायना रमायना साजायदों आइमा दुर्गानि मन्दिरसालिखौ नायनानै लादो आरो ना नै लोगोफोर साजायनाया नै गोजा गोमो गोथां लाइटजों साजायफबजोबनाय आरो ना लोगोफोर माबादि नांदों कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय ना लोगोफोर नै ओमफ्राय नै दायो मानसिफ्रा नै होंगो दोंगो फट' लानाय सोलिदों आरो ना लोगोफोर ओमफ्राय दायो आंबो मन्दिर सिङाव थांनो नाजानोसै लोगोफोर माबादि मन्दिर सिङाव आं नायनोसै लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे थौफाबाय थाबानो जाबाय आरो वाव साजायनाया नै लोगोफोर बरिया जाखादों बेखौल' लास्ट खिन्थानोसै आं लोगोफोर नायलांबाय थादो आइमा दुर्गाखौ नायनो फैजोबदों आरो ना नै लोब गोबां मानसि हारि माहारिनि मानसिफोरा फैजोबदों ना लोगोफोर नै नायना लादो गोबां बिहिर आरो ना नै लोगोफोर लामायानो हाबनो जायगा गैया नै लोगोफोर बरिया मोजां जादों लोगोफोर बरिया मोजां जादों অনেক শুভেচ্ছা সবাই সকলের
सभी को हार्दिक शुभकामनाएं। आइए दर्शन के समायना रमायना रंगीला संगीना लाइटजों आरोना बिबार मालाजों मोहनी में तरफ से हार्दिक शुभकामना करता हूँ। देवपति नाशने नदी है गंगा नदी कल्याण करनी मैत्री का एक महाशक्ति होती है। गोबां लोब लोब मानसिफोर नायनो फैदों आरोना आइ बिमा दुर्गाखौ नै साजायनायाबो बरिया साजायखादोंना नै लोगोफोर वाव भेरि बिउटिफुल वाव वाव जोबोद जोबोद सुन्दर वाव बुंबाबो बुंस'नो हाया आरोना लोगोफोर ओरैबादि खुसि आरोना लोगोफोर आङो दायो बे भिउ साजायनायखौ नुनानै वाव बरिया नांदों। ओमफ्राय लोगोफोर बे लकेसना जाहैबाय जोंनि क'क्राझार टाउन साखाथिनि भबानिपुर थिथागुरि आरोना लोगोफोर बियो बे जाहैबाय भबानिपुर थिथागुरि बे लकेसना लोगोफोर जेडि रड मोखाङावनो नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ आं बेखौनो नोंथांमोननो लास्ट फाइनाल खिन्थानो जाबाय आरो आं बिनिफ्राय आरो आं खिन्थानो जानाय नंला आरो लोगोफोर बेखौनो आं दा जोबथा होननानै आं नोंथांमोननो खिन्थानो जाबाय आरो ओमफ्राय जों दा बेनिफ्राय न'आव थांसिगोन आरोना लोगोफोर जों दा न'आव थांसिगोन ओमफ्राय मानसिफ्रा गोबां होंगो दोंगो नायनो फैग्राफ्रा जोबा आरोना दासिमबो लोगोफोर दायो 8था जानो थांगासिनो दं टाइमा 8था जानो थांगासिनो दं दायो टाइमा ओमफ्राय नै साजायनायफोरखौ नुखाबाय जानांगौ साजायनायफ्रा नै बरिया बुंनाङा आरोना समायना रमायना गोजा गोमो गोथां लाइटजों साजायजोबनाय माबादि नांदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरब्लानो जाबाय आरोना लोगोफोर बेयो जाहैबाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि क'क्राझारनि साखाथियाव थानाय थिथागुरि भबानिपुर गामियाव जादों आरोना लोगोफोर जेडि रडआव भबानिपुर थिथागुरि अब्ला लोगोफोर जों दा थांबाय थानोसै न' फारसे बेनो लास्ट आरोना लोगोफोर आं माने दुर्गा मुर्तिनि माने मन्दिरखौ दिन्थिनाय बेनो लास्ट आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जों थांबाय थानोसै लोगोफोर न' फारसे मानसिफोरा नै लोब लोब फैदों आरो दासिमबो फैनाया जोबाखै दासिमबो फैदों आरो फैदोंना लोब लोब माने टाउनाव मोनाबासो जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दायो फिसा जाग्रा जानानै थांसै आरो ओंखाम उखैबाय आरो दै गांबाय